मोनसे गोनांथार खौरां स्टुडिय'आव दं आं मेमरिता नार्जारी। बर' समाजाव गोबाव समनिफ्राय जाफ्लेबाय थानाय बादियै थांनाय 6 मार्च 2026 निफ्राय फुथुलि बसुमतारिया गोमानानै दं। गावनि आंगो फिसायखौ गारना खारखोमानानै दं फुथुलि बसुमतारिया। क'क्राझार जिल्ला दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं बाथाबारि गामिनि रिंखां ब्रह्मजों गोलाव समनिफ्रायनो जुलि जाना संसार जाबोनाय फुथुलि बसुमतारिया गावनि आंगो फिसाय आरो 15 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ गारना थांनाय 6 मार्चनिफ्रायनो बबेयावबा आनज्रायना दंहैयो। गोलाव सम गावनि आंगो फिसाय रिंखां ब्रह्मआ आथिखालाव हारसिं नखर सामलायनायाव गोबां जेंनाफोराव गोग्लैना दं। बेखायनो जेरावखि थाया मानो न'सिम थाबैनो फैफिनो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों फुथुलि बसुमतारिखौ।